जानोहाय थाबैनो एसे उमाय उमाय ए बेनो खानानै आब'आ सि दागासिनो ए सफैबायबो फै जिरायफैदो दे फै नै नोंबो मोना सफैबाय नै माथो आबै मोना सफैबायबो औ सफैबायमोन गुमै गावहा खेलखौनो लाया दा आबै मोनालाय माजोंथ' फैया बेटारि गारिजों फैनानै ससेनिफ्राय थाबायबोबाय गुमै बेटारि गारिजोंसो ना सालथेमजोंसो दोनबोजादों नोंसोरलाय थै गुमैयाबो हाबा जायाखारा दे नोंहा बिदि रायलायबाय थानो ना ओंख्रिफोर लायनो बिबोनांफोर फैनायखाय जिरायबाय थाथारलायबाय नोंहा दे थांसै थाथ'दो दे दे जिरायथ'नोसै आं लाल संना साहा Lấy cái chai trong nữa. Đây, thấy nào. Ayah, aku minum satu sih. Haklah, belum pernah kasih kandang nge. Haklah aku nih nge, mama sana kandang halai. Hah? Salah bibi kan, kena bibi jahit nama orang. Yang biasa ya, silakan. Oh. Ya, bisa nunggu ya. Udah gue. Dan seneng banget aku dah kan tulis sih. Udah. Apa? Nunggu mana? Bang, nunggu satu. फैया दा नोंसिनाव थांनो नागिरदोंमोन जोङो जोंनावलाय माथो सम गैया बोथोर गैया मानो थांनांगौ जाखो जोंनावलाय बेब्रा जों दाखालि रायलायनाया बे दाखालि खोथाखौनो दिनैसो थै समानो मिलायथारालै एखमबा बे सोलाबबा आं सोलाबा आं सोलाबबा बे सोलाबा आं दा दखानावसो थांनो नागिरदों दखानाव रायलायजायो बिदिया जानाय नंला आदा बाजायाव मिथिथारनांगोन ओइ आं दा बेनो फैना खिथाफैगोन ना दखानाव रायलायजायो नांगौबा नों दखानाव थांना फैग्रा आदा जों न'आव नेहैगोन बाजैया मिथियाबा जायालै आलाफ्रा बिबोनांफोर फैनायखौसो मोनथिगोन नामा खुराखिलाय दाखालि लिंहरनायाव फैयाखै
बाजैयाबो न'आव दंना गैयालै बेबा थौ Bentar. Bentar. Bajai. Bajai. Abo, नै सोरबा फैदों। फाग्ला बसुमतारी फै जिरायफै। Bajai. Asal habis bilang pindah जोंखौ थिनहरलायाखै। नंगौ खाथ्रालै फैदो। जिरायदो नै जादोंमोन ना अबेनि जानांगौ जोङो गयबारिनि जादोंमोन नालाय मा मुं जाखो आंनिया अनजालि बुङो आदा आंनिया बिबारि जादोंमोन नाय जा मोजां दादाफोर नोंसिनि फैनाय खामानिया बिसो आंनि न'खराव सालाफोर रमान्टिक गेलेनो मोजां मोनदोंसो सालाहा बोरैबा सालाफोर नोंसिनि फैनाय आखला बिदिसो गियान गाज्रि सालाफोर